थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर गोरोबथा बायदियै गिबि खेबनि थाखाय बिटिआर गोरोबथानि जि दफा दंमोन बे दफाखौ आसाम सरकारा दिनै मोगथाङाव मावफुंना होनायनि थाखाय गिबियावनो जों आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल बिथांखौ जों साबायखर बावदों। मानो होनोब्ला थांनाय 30 आगस्तनि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों सावरायनाय आरो मैया आसामनि चिफ मिनिस्टार गिबि मन्त्रि सर्बानन्द सन'वालजों सावरायनाय बायदियै आसामनि केबिनेट जि एप्रुभेल बे केबिनेट एप्रुभेलनि गेजेरजों डाइरेक्टरेट फर बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज बे डाइरेक्टरेटखौ गायसननो थाखाय दिनै आसाम सरकारा मोगथाङाव थागथियारि खालामबाय आरो बिनि थाखाय मोनसे राङारि जि बाजेट बे बाजेटखौ बिथांमोना अलरेडि हमबाय आरो फैबाय थानाय 5 सेप्तेम्बर फोरोंगिरि सान जि गोथार फोरोंगिरि सानाव टिचार्स डेआव बिथांमोना दिनै जोंनो इनभाइटेसन लेटार हरदों दुलाराय बर' फरायसा आफादनो बे सानखालि इनागुरेसन खालामनाय जागोन बा बेखौ बेखेवनाय जागोन इनागुरेसन अफ डाइरेक्टरेट अफ बड' मिडियाम एन्ड आदार ट्राइबेल लेंगुवेज बे मोनसे टपिक होनानै आरो टिचार्स डे बिनि सेलिब्रेशननि मोनसे टपिक होनानै बिथांमोना जोंनि इनभाइटेसन लेटार हरदों। थारैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै जोङो गोजोननाय मोनदों आरो बे एचिभमेन्टआ बर' हारिनि एचिभमेन्ट बर' बिजोंनि बर' मिडियामनि एचिभमेन्ट आरो जि दाबिखौ लानानै जोङो गोलाव सम सोमावसारबाय आरो बर' मिडियामनि जिखिनि फरायसालिनि जेंना टिचार्स एपइन्टमेन्ट टिचार्स ट्रेन्सफार माने जोंहा सिंगल टिचार जिर' टिचार टेक्सट बुकनि प्रब्लेम कारिकुलामनि प्रब्लेम आरो बेजों लोगोसे साइन्स आरो मेथ्स टिचार जोंनियाव गैया मोजां इनफ्रास्ट्राक्चार जोंनो टयलेट नांगौ बा क्लासरुम नांगौ बे गासैबो जेंनाखौ लवार प्राइमारिनिफ्राय आप टु इउनिभार्सिटि लेभेलसिम नायनो हानाय बे डाइरेक्टरेटआ गासैबो हाबाफारिखौ आलादायै बर' मिडियामनि थाखाय दिनै मावगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै गिबि खेबनि थाखाय जिहेतु बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसननि फार्स्ट स्टेपआ दिनै जागायजेनबाय बा मोनसे स्टेपिं स्टोन आरो बेखायनो एकर्ड सिगनेटरिफोरनि जानानै आरो सोमावसारग्रा आफादनि जानानै दुलाराय बर' फरायसा आफादा आसाम सरकारखौ जों धन्यबाद बावदों। बर' थुनलाइ आफादा बिथांमोना मा सानदों जों मिथिया। बर' थुनलाइ आफाद दुलाराय बर' फरायसा आफादजों मोनसे एलाइड अर्गेनाइजेसन आरो जोङो बर' हारिनि पेरेन्ट अर्गेनाइजेसन बा थुनलाइ आफाद हिसाबै जों जेब्लाबो मान होबोदों मर्यादा होबोदों। मानोना बे आफादाव सनाराम थावसेन आरो जे बे हागजेननिफ्राय लानानै दिनैसिम जोंनि जायफोर सनामधन्य व्यक्ति बिथांमोना बे आफादखौ सामलायबोदों। दिनैनि बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि बा बिबानगिरि बिथांमोना बिटिआर एकर्ड आरो नैबे रिसेन्टलि जि केबिनेट एप्रुभेल जानानै 5 तारिखआव बिनि डाइरेक्टरेट अफ बड' मिडियामनि जि माने मोनसे फोसावनाय जागोन माने इनागुरेसन जागोन बेखौ लानानै बिथांमोना गोजोननाय दंना गैया बा बेखौ लानानै बिथांमोना दिनैबो स्टेटमेन्ट होनायखौ जों नुवाखै। दा बेनि स्टेटमेन्टखौ बा बिथांमोननि रिएक्सनखौ जुदि मिथिनांगोनब्ला नोंथांमोना थारैनो बिथांमोननियावनो सोंनांगोन थोंजोङै। नाथाय जों लुबैयो बियो रावनिबो पार्सनेल इन्टारेस्टनि थाखाय जोङो बेखौ मोनफुङाखै। बे जाबाय जातिनि इन्टारेस्ट आरो बर'नि राव थुनलाइ बर' बिजोंखौ फोथांना लाखिनो थाखायनो गोबां जोंनि आगुनि दैदेनगिरि बिबानगिरि थुनलाइगिरि बिथांमोना शहीद जानो गोनां जादों सोमावसारनायाव शहीद जादों आरो बर' थुनलाइनि खामानि मावनानैनो मेंरोङै जोंहा बिनेश्वर ब्रह्म बा जोंहा बिहुराम बर' सार बिथांमोना ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म बिथांमोना दिनै गावनि जिउखौ बावसोमनानै बिथांमोना सेक्रिफाइस खालामनानै बर' राव थुनलाइ थांना थानायनि थाखाय फोथांना लाखिनायनि थाखाय खामानि मावबोदों आरो बेबायदिनो थुनलाइ बिथिङाव बिथांमोना गोग्गोम मोनसे अरिहना बा बिहोमा होलांदों। दा बेखायनो दिनैनि समाव गासैबो बर' हारिनि दल संगठना गासैबो बर' हारिनि सुबुङा बिटिआर एकर्डनि जि गिबि खेबनि मावफुंजानाय दफा हिसाबै नैबे बर' बिजोंनि आलादा बिथोनगिरि जि गायसननाय आरो बेखौ फुल फ्लेजेडै जिहेतु गायसननो थाखाय आसाम सरकारा थागथियारि खालामबाय बेखौ लानानै बयबो बरायनांगौ आरो बेखौ बरायनायजों लोगोसे जोङो मोजाङै बेखौ मावफुंनानै लानायानो जोंनि बयनिबो बिबान होननानै आं सानो। इउबिपि हान्जाया दिनैहाय जिहेतु बर' कस्ट'रि चन्दन ब्रह्म प्रमिला रानी हाग्रामा महिलारि साथामखौ जिहेतु मुसुखा बानायना सावदों बियो मा जाहोननि थाखाय सावदों होननानै सारा सानो?
ना जोंनि मिथिनायाव जे इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन दुलाराय बर' फरायसा आफाद आरो एनडिपिनि मोनब्रैबो हानजा दिल्लीयाव 27 जानुवारियाव 2020आव एकर्ड साइन खालामदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दाबिया बेनोमोन जे प्रप'ज बड'लेण्ड आरो आउटसाइडनि बर'फोरनि थाखाय सांबिधानिक कन्स्टिटिउसनेल मोनसे एरेन्जमेन्ट नांगौ आरो इउपिपिअआबो स्टेट एक्टनि आन्डाराव बिथांमोना दाबिदों जे जोंनो मोनसे अट'नमास काउन्सिल नांगौ होननानै दा बेखौनो ज' लोगो नांनानै दिल्लीयाव नैबे सुक्ति बिटिआर सुक्तियावनो बर' कसारि वेलफेयार काउन्सिल आरो दायो सावरायनायनि उनाव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार आरो आसामनि फाइनेन्स आरो एजुकेशन मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो सर्बानन्द सन'वाल बिथांमोना नैबे थांनाय 31निफ्राय गाबोनसिम जि जानो गोनां बाजेट सेसन बा माने मनसुन सेसन बे मनसुन सेसनाव बिथांमोना बे बिलखौ लाबोनो थाखाय थागथियारि जादों आरो बेयाव मरान मटक लोगोसे कच राजबंशी अट'नमास काउन्सिलनि बिल फैगोन आरो बे जि बिल लाबोनो गोनां बिनि गुबै बिबाना बा दायित्वआ जाबाय WPT BC डिपार्टमेन्ट जिहेतु अट'नमास काउन्सिलफोरनि नडेल एजेन्सिया जाबाय WPT आरो BC डिपार्टमेन्ट आरो बिनि आथिखालनि मन्थ्रिया जाबाय चन्दन ब्रह्म दा गासैबो खामानिखौ फाइनेन्स मिनिस्टार आरो चिफ मिनिस्टारा WPT BC नि मन्थ्रि चन्दन ब्रह्मखौ खामानि मावनो थाखाय बिबान होनाय जादों दा बिबान होसेयावबो दिनैहाय जोङो इउपिपिअनि बिथांमोननिफ्राय मिथिनो मोन्दों आरो साननैसो सिगाङाव नैबे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि जि बिल बे बिलनि ड्राफ्ट कपिखौ लानानै मिनिस्टार बसुमतारी आरो एबसु आरो लोगोसे सिगनेटरि प्रमद बर'नि गेजेरावबो जोङो आलादा आलादायै सावरायनाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जों प्रेसार होदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि बिलखौ जों माने नैबे मनसुन सेसननि बाजेटआव लाबोनांगौ नाथायबा जोङो दिनै मिथिनो मोनबाय जे बे बिलखौ लाबोनो हानाय जायाखै बा बे बिला नैबे सेसनाव बेयो फैनाय नंलिया दा बिनि गुबै जाहोनखौ जों जेब्ला नागिरबाय बेयाव मोनसे बाथ्राखौ जोङो मिथिनो मोन्दों जे नैबे सनितपुर आरो बिश्वनाथखौ लानानै जि एरिया एक्सटेनसननि बाथ्रा दङ कमिसननि गेजेरजों आप टु माने सिमुलुगुरिसिम बे एरिया एक्सटेनसनाव गासै जिखिनि बर' डमिनेटेड ओनसोलफोर दङ बे गामिफोरखौ बिटिआरआव सोसननाय जागोन फारसेथिं इउपिपिअआ बुंदों जे जोंहा सनितपुर आरो बिश्वनाथखौ गारनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दाफुंनायाव जोंहा कुनु बादा गैया आरो बिथांमोना बुंदों जे जोङो एबसुजों बा एकर्ड सिगनेटरिफोरजों कुनु कन्ट्राडिक्सनखौ जों लुबैया आरो एक्सक्लुडिं सनितपुर आरो बिश्वनाथखौ गारनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानायावनो इउपिपिअनि मिनिस्टार बसुमतारी आरो बाखि दैदेनगिरिफ्राबो एग्रिड जों जेखौ बुंबोबाय थादों आरो जोङो बे बाथ्राखौनो बुंदों जे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोसननाङा होननानै नाथाय दिनै चन्दन ब्रह्म बिथाङा जोङो इउपिपिअनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बे एक्सक्लुडिं सनितपुर आरो बिश्वनाथ बे बाथ्राखौ लानानै बिथांमोना गोजोननाय गैया बा मानिनानै लानो हायाखै आरो जायनि थाखाय हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म बिथांमोना बे बिलखौ एक्सक्लुडिं सनितपुर आरो बिश्वनाथखौ गारनानै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल दानांगौ बे बाथ्राखौ लाबोनायनि थाखायनो दिनै चन्दन ब्रह्म बिथाङा बे बिलखौ नैबे मनसुन सेसनाव लाबोनाय नङा बा लाबोनो गोसो गैया बे बाथ्राखौ बुंदों दा बेखायनो बर' जातिनि इन्टारेस्टआव बर' जातिनि जिखिनि एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि इन्टारेस्टआव जि खामानिखौ जि जेरैबायदि बिथांमोना दायित्व मोन्दोंमोन बे दायित्वखौ बिथांमोना मावफुंनो हायाखै मावफुंनो गोसो गैया आरो बिथांमोननियाव मायबा हिडेन एजेन्डा थानो हानाय आरो बिनि थाखायनो मन्त्रि चन्दन ब्रह्मआ दिनै फैमाल जादों बिथाङा सासे बिफल मन्त्रि हिसाबै दिनै प्रमान जाबाय आरो बेखौनो लानानै दिनै लक्षिमपुर धेमाजि आरो इउपिपिअनि दैदेनगिरि बिबानगिरि बिथांमोना थारैनो खुद्रिनानै दुखु मोननानै बेखौ बिथांमोना सोमावसारदों होननानै आङो मिथिनो मोन्दों जिहेतु पार्टिसिप प्रमद बर' बिथांखौ दिल्लीनिफ्राय रां लाना फैनानै बिटिसिआव इलेक्सननि थाखाय बाहायदों होननानै बिथाङा माखासे बुंगासिनो दं बिनि सायाव नोंथाङा मा बुङो आरो बिथाङा IPL जिहेतु केस होनना दोनदों PIL
राजखान्थियारि हान्जा हिसाबै बिथाङा UPPL हान्जायाव दङमोन आरो जों मिथिदों जे बिथांखौ दल बिरोधी बा हान्जा बिरोधी खामानि मावनायनि थाखाय हान्जानि बिरोधियै हान्जानि नीति आरो आदर्शनि बिरोधियै बा संबिधाननि बिरोधियै खामानि मावनायनि थाखाय बिथांखौ होखारनाय जादों होननानै जोङो पेपाराव मोनदों दा बे बिथांमोननि राजखान्थियारि बाथ्रा दा गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जे दिनैहाय बिथाङा BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसन जायाखै बे बाथ्राखौ लानानै गुवाहाटीनि हाइकर्टआव बिथाङा PIL होदों आरो बे बिथिङाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा स्पष्टयै जों बुंनो सानो जे नैबे BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जिखिनि लेहेमिया जानाय बिनि मोनसे दिगखौ जुदि नायोबा कर'ना भाइरास बा महामारी COVID-19 नि थाखाय बियो जादों अफिसफोरा जिहेतु मोजाङै सोलियाखै बा गोबां सम 5 राउन्ड लकडाउन बेयाव सोलिनानै दङमोन दा लकडाउन खुलिनाय लोगो लोगो दिल्लीयाव अमित शाह बिथांखौ सिगनेटरिनि जाहोन लोगो हमनाय जादों अजय भाल्ला हम सेक्रेटारि बिथांखौ लोगो हमनाय जादों आसामनि चिफ मिनिस्टार बिथांखौ लोगो हमनाय जादों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लोगो हमनाय जादों दा बेखायनो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायाव एसे लेहेमिया जादों नाथाय बे कर'ना भाइरासनि थाखाय जादों आरो सरकारा बुंदों जे खोब सिनसियारलि खम समनि गेजेराव गासैबो दफाफोरखौ मावफुंजोबगोन होननानै जोंनो प्रतिश्रुति होदों आरो बेखायनो बिथाङा जि बाथ्राखौ लानानै खुद्रिनानै PIL होदों बे PIL होनाया बिथांनि पार्सनेल राइट दङ बिथाङा नागरिक हिसाबै किन्तु जिहेतु बिथाङा सासे मध्यस्थाकारिसोमोन आरो म्यानमारनिफ्राय NDBS जों बिथाङा मध्यस्था खालामनानै लाना फैदों नाथाय बिथाङा सोमावसारनायावबो गैयामोन NDBनि सोमावसारनाय बा कुनु संगठननि बिथाङा लिडार नङा बा एबसुनि सोमावसारनायावबो बिथाङा गैयामोन बा एबसुनिबो बिथाङा लिडार नङा दा बिनि डिसिसनखौ लागोन सिगनेटरि लिडार आरो सिगनेटरि अर्गेनाइजेसनफ्रा दा बेखायनो बिथाङा सम जास्लाबैयावनो बा नैबे जे सोलिबाय थादों सावरायनाया बेखौ नेथ'वाब्लासिनो डाइरेक्टलि एकर्डनि इमप्लिमेन्टेसनखौ बेरेखा खालामनानै बा एकर्ड इमप्लिमेन्टेसना मानो जायाखै बेखौ बुंनानै बिथाङा PIL होनाया दिनैनि समाव राइट टाइम होननानै जों साना जुदि आसाम सरकार भारत सरकारा बे इमप्लिमेन्टेसनखौ जुदि खालामाब्ला थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो फिन सोमावसारगोन बा गणतान्त्रिक भाबै सरकारखौ जों नारसिनगोन गणतान्त्रिक भाबै जों सरकारजों सावरायगोन नाथाय सरकारखौबो मावनो थाखाय जोङो सम होनांगोन आरो बिनि थाखाय जथेस्थ सम दङ जों नेनांगोन दा बेखायनो नैबे जे PIL बे PILखौ लानानै कुनु जुक्ति दङ होननानै आं सानाखै दा बिथाङा जि मावदों बे बिथांनि बाथ्रा आरो बियो सोरनि सार्थआव मावदों जों बेखौ बुजिया नाथाय 9.4 आरो 9.2 जेराव केस उइथड्रयेलनि बाथ्रा लिरनाय दङ रिहेबिलिटेसन पेकेजनि बाथ्रा लिरनाय दङ बे रिहेबिलिटेसन आरो केस उइथड्रयेलनि थाखाय हिरेन नाथनि नेतृत्वआव SBनि ADGP बिथांनि नेतृत्वआव मोनसे कमिटि दानानै होदों आसाम सरकारा आरो मैया चिफ मिनिस्टारखौ लोगो हमनायावबो हिरेन नाथआ स्पष्टयै बुंदों चिफ मिनिस्टारा बुंदों जे रिहेबिलिटेसननि जिखिनि रां बे रांखौ गोख्रैनो एकाउन्टआव सोनानै होगोन केस उइथड्रयेलनि जि प्रसेस बे प्रसेसखौबो बिथांमोना स्टार्ट खालामदों होननानै जोंनो फोरमायदों दा बेखायनो जोङो एसे नेनांगोन बिथांमोननोबो सुबिदा होनांगोन आरो जुदि मावाब्ला बिनि थाखायबो जोंहा लामा दङ